मिरु एबसुनि खुंगा बाजिबाथि बोसोरसालिया जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ दिनै गायसनबाय। फैगौ 2023 इं जानुवारि दाननि 26, 27, 28 आरो 29 खालार खालि सानब्रैनि हाबाफारिजों मिरु एबसुनि बाजिबाथि बोसोरसालिया जथुम्माया मेहेरगोनाङै खुंफुंगोन। बे जथुम्मानि लाहार-फाहार खालामनाया दासान्दि थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनै बर' हारिनि धोरोमनि नेम बायदियै मिरु एबसुनि खुंगा बाजिबाथि बोसोरसालिया जथुम्मानि लाइ खुन्थियाखौ जथुम्मा खुंफुंगोन। जायगा अदालगुरि रौता बडलेण्ड फोथाराव मेहेरगोनां हाबाफारिजों गायसननाय जायो। मख'नो गोनांदि सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां बाजिबाथि बोसोरसालिया जथुम्मायाव बर' फरायसा लाइमोन आरो बर' रायजो राजा बर' हारिनि थाखाय गोबां गोनांथार बाथ्राफोर सावरायनाय जागोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों बर' हारिनि थाखाय हाबा मावनांगौनि माखासे गोनांथार थांखिफोरबो दिखांनानै लानाय जागोन। दिनै लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियावनो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे माखासे एमएलए बिटिआरनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो ओनसोलनि गोबां सानसुमै मेलेमजिबि लोगोआव बानजाय आफादनि गोख्रों मावथिफोराबो बाहागो लायो। हाबाफारियावनो बाहागो लानानै एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि एमएलए लरेन्स इस्लारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लादो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ जानुवारि दाननि 26, 27, 28 खालाराव जानो थांगासिनो दङ। दा बिनिनो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारि। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग'नाय आरो आथिखालाव जायफ्रा पलिटिक्सआव दंब्लाबो जोङो बारग' बिबानगिरि हिसाबै जोङो बेयाव बाहागो लाफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिफ्रा आरो लोगोसेनो जायगानि जोंनि बिटिसिनि मानगोनां डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो इएमफोर बाहागो लादों। जायगानि बेहाय गोरों गोरा मानसिफोर, सानसुमै मानसिफोर, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर बाहागो लादों। दिनै बाथौ ब्रह्म ख्रिस्टियान धोरोमनि आर'ज गाबनायनि गेजेरजों गाहाय खुन्थियाखौ गायसननाय बे हाबाफारिया जादों। रौताया मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे थावनि बियो। जे समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जेराव रौतायाव थांखि लानाय जादोंमोन आलादा रायजो सोमावसारनायनि थाखाय। थ' बेबायदि मोनसे जारिमिनारि मोनसे जायगायाव फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माखौ खुंफुंनो लादों। मिजिं थिदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो मदद आरो हेफाजाब होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरसालिया जथुम्मा बे गाहामै गाहाम खुंफुंजागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सिनस्रि मोनसे आफाद। बे फरायसा आफादा गोबां मावनो गोनां हाबाफारिफोर दङ। बर'नि राव, थुनलाइ, हारिमु, आसार खान्थि, दोरों फोथांनानै लाखिनो थाखाय बर' बिजोंनि सायाव गोबां खामानि मावगासिनो दं। जाहाथे क्वालिटि एजुकेसन लाबोनो हायो, गोजौ सोलोंथाइ मोननो हायो। जोंनि बर' फरायसाफ्राबो जाहाथे UPSCफ्राव मोजाङै मोजां बोसोरफ्रामबो माने क्रेक खालामनो हायो। दा बेबायदि गोबां दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि मावगासिनो दङ। जायनि थाखाय जों बयबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद खालामनांगौ। बेल'नो मोनसे बर'नि फरायसा आफाद, बर'नि सिनस्रि मोनसे आफाद। जे फरायसा आफादा गासैबो इसुफोरखौनो लानानै खामानि मावग्रा मोनसे आफाद। बेनिखायनो बे आफादखौ बयबो अनसायनांगौ। बिनि थाखाय आङो बे समाव बयखौबो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों। नंगौ, जोंनि बिटिआर एकर्डनि जेफोर दफाफोर दंमोन बे दफाफ्रा गोबाङानो दाबो मावफुंजायाखै। जों बयबो मिथिगौ जे एकर्ड जाखांनायनि उनाव जों मा थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायामोन। सारा बुहुमानो कभिडनि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। जायनि थाखाय बै समाव नांगौ बायदि माने जेफोर अफिसियेल खामानिफोर दंमोन बे खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हायैनि जाउनाव दिनै जोंनि एकर्डनि माखासे क्लजफ्रा मावफुंनायाव लेट जागासिनो दं। नाथाय एकदमबारे मावफुंथाराखै बा मोनसेबो जायाखै बेबायदि नङा। जेरै 6.3 क्लज माने स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बेबायदि बेयावबो सावरायबाय थानाय जादों। आरो दा जोंनि माखासे
बेवहाय बेले बेजे नुजाथिदोंमोन मोनसे समाव दा बेफोरखौ स्र' खालामनो थाखाय सरकाराबो मावगासिनो दङ जायनि थाखाय एलपि स्कुलनिफ्राय हाथ'वाखै खिन्थु नाथाय डिग्री कलेजनिफ्राय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों हा हुनि पाट्टा बे हा हुनि पाट्टाफोरखौबो होगासिनो दं जायगा नायै जायगा जेराव सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामजायो बेयाव खालामदों जेराव एसे गुबुन हारिफोरनि नोजोरा मोजां नङा बिसोरो मेगन सायो दा बेबायदियाव सिरि सिरि होनाय जादों दा बेबायदिजों हा हुनि पाट्टाफोरखौबो होनाय जादों सिमा लावनायनि जे खामानि बे खामानिया मावजागासिनो दङ जायनि थाखाय दिनै सनितपुर बायदि जिल्लायाव बेबायदि हा रानग्रोनाय जादों मानोना बेखौ माने न' मेन्स लेन्ड बायदि एनक्रचार एरिया होननानै सरकारा सानो बाहाय जोंनि खुनु मानसि गैया बेबायदि सानोमोन मानोना बेयाव पन्सायत गैया भट होनो मोना पन्सायतआव बाहागो लानो मोना बेबायदि ओनसोलमोन पासनि बारबानो दा बेनिखायनो दिनै हा हुनि पाट्टाफोरखौ होग्रोनाय जादों सेरिमनियेल दाख्लैसो 1300निबो बारा हा हुनि पाट्टाफोरखौ होनाय जाबाय दा बेबायदि बहाबा स्रोद होनाय जादों दा बेबायदिनो क्लज बाय क्लज खालामदों आरो बावैनो जुदि स्पेसियेल पेकेज फैनांगौमोन दंमोन आरो बे स्पेसियेल पेकेजनि गेजेरजों बिटिआर एकर्डआव मोननाय जेफोर इन्स्टिटिउसनफोर दङमोन बे इन्स्टिटिउसनखौ माने गायसननाय जागोन दा बेनि गासैबो डिपिआरफ्रा रेडि जानानै दंखाजोबो जास्ट माने मिरु सरकारनिफ्राय जुदि रां जुदि सौफैयोब्ला लोगो लोगोनो बे इन्स्टिटिउसनफोरखौ गायसननानै लानाय जागोन जायनि थाखाय दा हा हु गासैबो थाम थिम जानानै दंखायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।